जोंनाव नारानाथा साथाम साब्रै बिनाय सोरबाया ओरै थांदों सोरबाया बैजों थांदों बेवहायबो एसे गुलुं गुजुं जाबाय थादोंमोन ना नंगौना नङा नाथाय एबारनाव बे गुलुं गुजुङा गैला টিকিট বিচাৰি আমাৰ দতমা ব্লকৰ কাৰণে লিডাৰবিলাকে হাবাতুৰি খাব নালাগে এতিয়া বিকজ our candidate of Dotoma Block Committee already final जाखाबाय जोंना हाग्रामा महिलारि सारा अलरेडि डिक्लेयार होबाय बेवहाय आरो बुंनांगौ गैला हाग्रामा महिलारि सारनि जानानै आङो दिनै बुंगोन गुबुन जायगायाव जिहेतु थांथ'वाखै थाङै थाङै आं बुंगोन गुबुन जायगानिखौ दतमा ब्लकनिया अलरेडि फाइनाल जाबाय फाइनाला ओरैबादि जायफ्रा दासिम बिपिएफनि एमसिएलए जानानै दङ 10 जन बे 10 जना सोर सोर हाग्रामा महिलारि सार गावनो सासे भटबरजरानि मुनमुन ब्रह्म सासे सराइबिलनि मृत्युंजय नार्जारी सासे दतमानि प्रकाश बसुमतारी सासे बावखुंग्रिनि धनेश्वर गयारी सासे सालाकाटि ब्लकनि देरहासार बसुमतारी सासे निसिमा ब्लकनि जेम्स बसुमतारी सासे काजलगाव समष्टिनि फानिराम बसुमतारी सासे आरो अदालगुरि धनसिरिनि सासे फैलाव मा मोनदों प्रेस मुसाहारि गासै 10 जना अलरेडि फाइनाल जाखाबाय बेखौ अलरेडि जोंना चिफ सारा हाग्रामा महिलारि सारा अलरेडि डिक्लेयार होबाय होनायनि खारना मा बेयो जाहैदों बिथांमोनहा देरहाखांनायनि उनाव जोंनि सरकारा फैयाखिसै जोंनि सरकारा फैयैनि थाखाय बे 5 बोसोराव बिथांमोनहा खामानि मावनो जोंनि सुजुग सुबिदा होनांगौखौ मावनानै होनो हायाखिसै मानोना गभर्नमेन्टआव गैया नंखायनो जिहेतु एबार गभर्नमेन्टआव फैफिनखासिगोन दा फैगासिनो थानाय बिटिसि इलेक्शनाव जोंनि बिपिएफआ हारसिङैनो गेलेनानै गभर्नमेन्ट दागोना बेयो खाथांखासै बे हिसाबै बे 10 जनखौ बिटिसिआव खामानि मावनो बे बोसोरबायाव सुबिदा मोनैखौ बोसोरबानि थाखाय सुबिदा होफिननो नागिरदों बिथांमोनखौ नंखायनो रायजोफ्रा गोसोआव लादो जोंना केन्डिडेटआ फाइनाल जाबाय हाग्रामा महिलारि सारा डिक्लेयार होबाय बिथाङा जाहैबाय जोंना प्रकाश बसुमतारी एसे गसंदो जायनाखि दासिम एमसिएलएखा आरो जोंना मोनसे खोथा रायजोफोर दतमाया ज' जानानै ग्रोब थांनानै देरहाखांनायनि उनाव इएम बिनानै लायनांगोनलै हागोन ना हाया जोंना लिडारफ्राबो थांनांगोन ज' दतमाया गोदोनानै थाबाय दतमाखौ होननानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ होननानै सारा आसामाव सारा बुहुमाव नाम गायनानै गुबुन जायगाया सुजुग सुबिदा लागासिनो दङ नाथाय बड'फानि जोनोम सान जोनोम जायगा बड'फाखौ जेराव फबदों थुलुंगाफुरि दतमाखौ जेरावबो गिनानै थायो नाथाय जोंनाव दतमायाव फैबा जेबो गैया मावनानै लानो बे सुबिदाखौ जों मोनाखै जोङो सिगाङाव मोनदोंमोन दकेन्द्रनाथ ब्रह्म गोनां समाव बिथाङाबोथ' इन्टारिमावसो दंमोन ना फुल फ्लेजेड इएम नङामोन इन्टारिम सरकारावसो दंमोन बे हिसाबै बिथाङाबो मावनो सुबिदा मोनाखै नंखायनो आङो गोबां बुंनो सानाखै रायजोफोर दिनैनिफ्राय बे गेट टुगेदार प्रग्रामनि उनाव बयबो साखाफारा जाखादों दुब्लियाव जेरै माइ गायनो साखाफारा जायो इलेक्शननि थाखाय बिटिसि इलेक्शननि थाखाय साखाफारा जाखानानै सान हर मावनांसिगोन गाबोनखौ आं बुंला दमासि बारग्रोथोंसै नङा होमबा दमासिया फैबाय दिनै 5 तारिख 14 तारिखआव माग बिहु गतिके 10 दिननि उनाव जै होनानै बयबो हौवा हिनजाव ओंखारनांगौ आरो जों जेरैखि जाया दतमाखौ देरहाहोफिनबावनांगौ इएम लाहोनानै इएमखौ जोंनो बिगोन हाग्रामा सारनाव दतमानि जाय लिडारफोर दं जोंना राजेन ब्रह्म दं आदा रबिलोचन ब्रह्म दं आदा मा मोनो
धीरेन्द्रनाथ ब्रह्म डिस्ट्रिक्टनि भाइस प्रेसिडेन्ट जनिक लाल जोंनियाव दतमायाव साबा सेन्ट्रेल कमिटियाव दंखायो आरो बिनि गेजेराव बयनिख्रुइबो देरसिन पर्टफलिय'आव दङ जोंना राजेन्द्रनाथ ब्रह्म बिपिएफनि जेनाखि कनस्टिटिउशन এই কনস্টিটিউশন ড্রাফটিং কমিটির চেয়ারম্যান হিসাবে তেখেতে দায়িত্ব লৈ আছে গতিকে আমি দুজন তিনিজন গৈ যদি হাগ্রামা সারক যদি রিকোয়েস্ট করো ইএম নপোৱাৰ কোনো কথা নাই दतमा ब्लक बेनिखायनो आं गोबां बुंनो सानला रायजोफोर दिनै बे खोथाखौनो रायजोफोरनो खिन्थानो आरो खामानि मावलांनो होननानै बे प्रग्रामखौ लानाय जादों आं गोबां बुंनो सानाखिसै मानोना सेन्ट्रेल कमिटिनि आरो मोनसे खोथा जोंहा सेन्ट्रेल कमिटि बिपिएफनि कनफारेन्स फैगासिनो दङ 21 तारिखआव बेंटलाव जागोन चिरां डिस्ट्रिक्टनि बेंटलाव नाथाय बिनि सानसे आगोल सिडब्लिउसि पिएमबि बिसोरो सानसे आगोल जिरायग्रोगोन जोंनि खामानिया जाबाय 21 तारिखआव फुंनि 8 बाजियाव बेंटलनि फोथाराव सौहैनांगौ आरो जोंनो डिरेक्टिभ हरखाबाय गोजौनिफ्राय मोनफ्रोमबो ब्लकनिफ्राय 100 जन थांनांगौ बेवहाय खुनु सेलनि खोथा गैया ज' जाजाय पेरेन्ट बडि ओमेन इयथ बिएसइउ आरो सेलफोर ब्लकआव जेसेबां सेल दङ बिथांमोनखौ ज' लानानै 100 जननि बारा जायोबाथ' खोथा गैया नाथाय खम जानो मोना आरो बेहाय बिराद गिदिर डिसिसन जागोन जाय डिसिसनफ्रा फैगासिनो थानाय बिटिसि इलेक्सनाव माबोरै मावनांगौ बिनि पलिसिखौ बाहाय हरजोबनाय जागोन आरो जोङो डिसिसन लाखाबावदों दाख्लै जेब्ला जोंहा 5 अक्ट'बराव क'क्राझार जिल्ला बड'लेण्ड पिपुल्स फ्रन्टनि बिपिएफनि डिस्ट्रिक्ट कमिटिनि कनफारेन्स जादोंमोन এই কনফাৰেন্সত আমি ডিচিছন লৈছো বা লোৱা আছে আৰু এই ডিচিছনটো মই যোৱা